खुलुमबाय दिनै 14 डिसेम्बर 2023 बिस्तिबार मेघालयानि वेस्ट कास्ट हिल्स जिल्लानि सिङाव थानाय नंलां लांपि गामियाव सोरबा स्नेमनि दुथां सुबुंफोरा हरखाब थांनानै सानै फोरोंगिरिखौ गाग्लोबनानै ड्रेनाव नाख्लायहरदों आरो बे जाथायाव सासे फोरोंगिरिया थैदों नाथाय गुबुन सासे फोरोंगिरिया थैयासै गोब्राब जोखोम जादों। थैनाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय टिंटन आर सांमा 48 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय सूर्या कुमार छेत्री 49 बोसोर बैसोनि। सानै फोरोंगिरिया आसामनि नामाव थानाय बाइकजों थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। उनाव दायनिगिरिफोरा जाथायखौ खालामखांनानै स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। तामिलनाडुनि चेन्नाईआव सासे 3 बोसोर बैसोनि गथ'आ गावनि न'नि 9 ताला बिल्डिंनिफ्राय बालकनिनिफ्राय गावनि बिमा बिफाखौ नाहरबाय थानाय समाव गथ'आ हरखाब 9 ताला बिल्डिंनिफ्राय गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय एम आरफ आरो गथ'नि बिमा बिफानि मुङा जाबाय मणिकान्दान 33 बोसोर बैसोनि आरो जिजि 29 बोसोर बैसोनि। प्रमद बर'नि सोरखारा 3 बोसोराव गोबां खामानि मावनो हाबाय। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हानजाया मावनो हायै खामानिफोरखौ जोङो 3 बोसोरावनो मावजोब्बाय आरो फैबाय थानाय समाव गोबां खामानि मावगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। 15 अक्ट'आव आरो बे गोलाव सम बोसोरथामाव जोंखौ मदद होनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिम साबायखर बावबाय। आङो जोंनि सरकारनि गासैबो इएम बिथांमोन एमसिएलए बिथांमोन गासैनोबो आङो साबायखर बावो आरो लोगोसे बेवहाय जोंनि सरकार लाबोनायाव गोब्राबै खामानि मावनाय रायजो राजा बेजों लोगोसे इउपिपिएल बिजेपिनि गासैबो वार्कारफोरनो आङो साबायखर बावो। बे 3 बोसोराव जोंनि सरकारा बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि गायसननो गासैबो थाखोनि सुबुंनो रैखाथि होनो आरो लोगोसे हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि खामानिखौ मावदोंमोन आरो बे मोनथामबो थांखियाव जों जाफुंसार जाबाय। बिनि अनगायै थांनाय बिपिएफ सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दा बियो दिनैनि सरकारा जोबोद अर्गेनाइज आरो प्रपार खामानि मावनो हानाय अबस्थायाव फैबाय। रांखान्थि जाख्ल'नाय बायदिसिना गाज्रि थासारिनिफ्राय उदां खालामनानै मोनसे मोजां थासारि दानो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ 30 गावहानो फ्लेक्सि प्रग्राम दङ। जोंनि हानि जायफोर पेपार्सफोर हानि लेखाफोर बेखौ जों डिजिटाइज खालामबाय। बड'लेण्ड काउन्सिलानो गिबिसिन काउन्सिल नर्थ इस्टआव जायनिखि हानि लेखाफोरखौ डिजिटाइज खालामनो हाबाय। जोंनो गिबिसिन काउन्सिल जेराव अफिसा जोंहा स्टार्ट जासिगोन। इमेलजोंनो इन्टारनेटजोंनो जोंनि अफिसा सोलिसिगोन। बेयावबो जों जाफुंसार जाबाय। सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो हाबाय। जोंनि कचिं होनाय फरायसाया दायो आईआईटी माद्रास आईआईटी मुम्बाइफ्राव फरायनो हाबाय आरो गोबां बिथिङाव जोङो जाफुंसार जानो हादों। दा बेखौ अपोजिसना नुवा मानोना बिथांमोना खामानि मावनो रोङा साननो रोङा आरो बेफोरबायदि वेलफेयार स्किम्सफोरखौ बिथांमोना 17 बोसोर सम मोननायाव बेखौ साननो रोङाखिसै। दा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना सोमोनांदों आरो बेवहाय आनलेट नुनानै बायदिसिना खोथाफोरखौ मालाबा बखिलाबायो। नाथाय जोंनि सरकारा जोबोद गोख्रों जोबोद फकास आरो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जेखौ मावनो हायाखै जोङो 3 बोसोराव बेखौ मावबाय आरो फैगौ 2 बोसोराव बिटिआर ओनसोलनि 35 लाख सुबुं माहारिनि सुबुंनि जौगानायनि थाखाय जों आरोबाव गोख्रोङै खामानि मावगोन। दिनै जोङो मोनसे कलकियाम मोनसे एकाडेमिक डिसकासन बेवहाय खालामदों। सानै जोंहा गोख्रों आलासि मिस्टार सुब्रमनियम आरो प्रफेसर शास्त्री सानै आलासि लिंना लाबोदों। बिथांमोना गभर्नेन्सनि सायाव गोबां खामानि मावदों आरो बिथांमोनखौनो लानानै दिनै जोङो बेवहाय मोनसे एकाडेमिक डिसकासन स्टार्ट खालामदों जाहाथे फैगौ समाव काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै भिसिडिसि लेभेलसिम जोंनि खुंथायखौ गोख्रों खालामनो हायो। रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जौगालु हाबाफ्राव गासैबो थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानो हायो। बेबायदि मोनसे सरकारनि सिस्टेमखौ डेभेलप खालामनो थाखाय दिनैनि बे सेमिनारखौ लानाय जादों। गाबोनबो जोंहा एवार्ड सेरेमनि दङ। जायफोर मोजां खामानि मावदों बिसोरनो जों गाबोन एवार्ड होगोन। मोनाबिलियाव पिस रेलि दङ आरो समफोर जोंहा फ्लेग हस्टिं बायदिसिना प्रग्राम दङ आरो 20 डिसेम्बराव जोंनि जे ग्रान्ड सेलिब्रेसन बियो बिजनियाव जागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।